गुड मर्निं लोगोफोर दिनै अखा फुङावबो नै लामानो माने एसे अखा हाबानो लामाजों बिराद दै थायो आरो ओमफ्राय दिनै बिराद अखा हादों नालाय दायो आं देखायलांबाय थागोन आरो माबायदि अबस्थायाव लामाया दिनै अखा हादों हरसेनो बे हरसेयाव माबायदि अबस्था जानानै थायो लामाखौ देखायलांबाय थागोन आङो दायो आं देवसियाव ओंखारबोबाय आरो Kana kata mereka tahu deh, obos tengge sana. Dari lambari, posta gila lamaya nih. Dari lambari sampai mana? Dia माने मैयानि जायगायाव माबायदि अबस्था जानानै थाखो नै लामाया फुल जानानै थाबाय आरो ओमफ्राय दा बेक साइडजों वाल होनाय दङ नैबेजों थाबायलाङो आरो मानसिफ्रा ओरैबो बिराद दिगदार आरो थाबायलांनो फुल माने दै जानानै थाजोबो आरो थाबायनो बिराद उसुबिदा जानानै थाबाय प्रब्लेम आइसिना nih obos tinggi ada biras problem jangan ini jadi tangan gore good dari mana ini tabelannya obos tinggi berbeda दै जाजोबबाय आरो obos tinggiया nih ओरै Seis. Emang ini biar buat दै जायो आरो थांनो जायगा गैखाया ओमफ्राय ओरैबारै थाबायनो बिराद प्रब्लेम जायो आरो या केनेगा हेले एबल दिया এই মাজত অলপ কম আছে পানী হা gila. Tidak ada. Ini kanan deh. Dengan mabadi दै पाना जादों. Ayo deh. Open mulai sih ada. दिगदार आरो अखानि थाखायनो ओमफ्राय दायो दै बाना नालाय एसे अखा हाबानो बिराद दै थायो आरो